Geda ini na? Ini malah ikat main geda. Ini berapa geda? Ini mah banci nih exponential ikat. Ini main geda. Noi jeng gate mun bibai be geda. Gede na hordren ber. Happy ni mana noi jeng gari big gate kini yang noi jeng mana gari nang sana dong. Kiblai masuk ke. Mundir sirau so orang karbo nanggun. Tanga mana ni jeng gari ke parking kalam na ya gari ke lakin na ya jeng. Zaयगा मोनाखै र' जों गारिखौ दोनना फैनि साहा माबा सानजाहा बेसे गोजान माने गारि दोननो जायगाखौनो मोनाखै जों इमान दुरै फरायसो नै बेसेबां मानसि आयौ रथ' नारि बारगासिनो देलै थां दे नोंसोर थांबा दे मानिमोन दे आबादथ' दाननांसिगोन सिगौ मैदेर आयै ओरैबायदि मानसि आयै मैदेर फालो फैनाया नायनो मोननाय नंला जोङो दिनै गारि पार्किंआवनो दसे जागोन जोंलाय मा जाबावगोन जोंलाय दिनैलाय गारिखौ दोननो जायगा मोनगोन ना मोनला दालागै आङो गोसोथोनायखौ लोगो मोननो हासिगौ बेसे गोजानलै दिनै जों लासखाय बाथौफुरियाव फैदोंमोन एकदमबारे भिर नै मानसिफ्रा ओरैबायदि भिर ना दा बुंसै आरो आधा घन्टासो नेनांबाय जों लामायावनो नै गारियानो जाम माखाया मा होनबानो उपाय गैया फुजाया नंगौना नङा गेरेन्टि गैयावला ना खान्थाल गैला नुला नुनाय नंला खोमा जोङो थांफैनांसिगोनसो ओरैबायदि मानसि मसल बाथौ फुजाया नै आंनो माखौ लामायानो गैया गारि सालायनो खुनुरुखुम पार्किं खालामना दोनना फैनो हाबाय इलाय दंखायो आंहा बाथौ फुजायाव मोनफैबाय नै खान्थालखौ नायदो वाव औवाजों बानायनाय गेट हाबाब मानसिफोर नायजालालै खान्थाल आयौ मानसिफ्रा नै ओरैबायदि मानसि गोसोथोनाय लोगोसे आमथि बान्थाखौ मोननो हादों मिस अन्जु गयारि बिनानावखौबो बान्था बायाबानो जाबायलै दालां थांगोन इयो थांगोन गेब्लेजोब्बाय दालाङा थालोआ माबायदि इखौ नुला माथो फै दै दं ना माबा दालाङालाय दै दङ Lao
बाथौ फुजा मेलाया होखावबाय इये माबायदि बाथौ फुजाया होननो नाङा गाज्रिथार ओरैबायदि मानसि आयौ हेल' दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं हेल' मसलपुर बाथौफुरियाव हेल' आयौ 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 दालाङाबो नागिरखाया नै रंजोबनाय आइ नागिरगा नाय नै मोनहैबाय माथो इलाय ओइ हारिमु सिबिलांबाय थानो जेनेबा खाबु मोनो थांनानै थाथों जिउ गोलाव जाथों नोंथांमोननियाबो आंनियाबो बेखौनो आं आसा थिनानै दिनै नोंथांमोननि खाथिनिफ्राय एसेयावनो बिदाय लाबाय गोजोन्थों खुलुमबाय रानिनिसिम नोंथांमोना रोजा रोजा साबायखर बावनांगौ दोंसे खननानै आङो दोनथ'नोसै आरो माखासे खनगिरि दंबावो बिथांमोनखौ लाबोगोन राजा अल्लाह दे मोसानायाथ' मोसानाय नङा बांग्रि बांग्रिबाबो मोसानांगोन मोसाग्राबा नङा होमबा लासै लासैबाबो लागाव इउटुबफोराव Oh, kundada. আজান ফকির রকম ইয়াত কোনো হিন্দু নাই মুসলিম নাই শিখ নাই ইসাই নাই বড়ো নাই রাভা নাই মিসিং নাই Lotari लानोसै नै गांनैसो नांबायबाय खोमा जायखिया आरोना नांबा नांखागोन बे हले आंबो गांसे लास नांबा नांगोन नाङाबा गैला आलासि जिरायसालियाव जिरायफैबायलै जोङो मेंबाय गसै गसै मेंबाय मोनाबिलिनि 5 बाजियाव मोनफैनाय जायगायावहाय जोंनि सिगां फैदोंमोन बिसोरो जायगाया मा खालामनो एखेबारे थाबाय जायगाया गुवार ना मार बिरगार माने आथिं होनोनो जायगा गैया बायदि दिनै लास्ट मोना दिनै लास्ट ना दिनैनो लास्ट दिनैसो फार्स्ट आरो दिनै लास्ट गाजों फैनाया दिनैसो फार्स्ट दिनैसो लास्ट आंथ' सिगाङावबो नायफैयाखै फैयाखै एबारसो फार्स्ट टाइम आरो जियानो मोजां मोनदों फैनानै नङा होमबा बहुत मानसि जादों गाहाम